फ्रेंड्स नोंथांमोना इउक्रेन रासिया वारनि आपडेट लानानै फैदों आरो बे आपडेटनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन थारैनो दावहाया मा महराव थांदों। इउक्रेन रासियानि जा वार मोननै हादरनि गेजेराव जि दावहा सोलिदों, जि कनफ्लिक्ट सोलिदों, बे कनफ्लिक्टआ लासै लासै गासै बुहुमखौ साग्लोबनो हमदों एबा गासै इउरपखौ बेंखननानै लानो हमदों। बे दावहानि गोहोमा गासै इउरपआवनो गोसारनो हमदों आरो बे गोरोन्थिया सोरनि नोंथांमोना थारैनो बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन। जो बाइडेन बिथाङा बे दावहानि थासारियाव, बे दावहानि गाज्रि थासारियाव बिथाङा इउरपआव फैनो थाखाय गावनि एयारफोर्स 1 एर'प्लेनाव गाखोबाय आरो बे इउरप फारसे बिरबोबाय। बिथाङा जि नेट'नि जि सामिट जानो गोनां बेवहाय बाहागो लागोन। बिथाङा सानसे सिगांनो फैबाय आरो बिथाङा पोलेन्डसिमबो फैगोन, जाय पोलेन्डआ रासियानि सा 45 राजनायिकफोरखौ होखारनायनि मोनसे एक्सन लागासिनो थादों। रासियानि सा 45 पोलेन्डआव थानाय राजनायिकफोरखौ होखारगोन, बिथांमोननि सायाव एक्सन लागोन आरो रासियाखौ जेरैहाय टेनसन लगायनायनि जेसेबां जि खामानि दं बेखौ नेट' कान्ट्रिसफोराबो मावगासिनो थादों। बुहुमनि हालोदा मा जानो थांगासिनो दं मिथिया। इउएसए नाथाय आरोबाव डिफेन्स सिस्टेम इउक्रेननो हरगोन बेबायदि जो बाइडेन बिथाङा बुंदों। आरोबाव जो बाइडेन बिथाङा मोनसे हुमखि होदों, इउएसए मोनसे हुमखि होदों रासियाखौ, व्लादिमिर पुतिन बिथांखौ, जे बे दावहानि थाखाय, दावहाखौ फोजोबैनि थाखाय रासिया जोबोर गोबां खहा सुफुंनो गोनां जागोन थारैनो बेबायदि हुमखि होदों। नाथाय रासिया बे हुमखिखौ खेरखेरायाखै। मोननै सुपार पावारनि गेजेराव बेबायदिनो दान्थे बिदान्थेया सोलिदों। इउक्रेना बरबाद जालांगासिनो थादों आरो गासै बुहुमा बेनि गोहोमखौ भुगिनांगासिनो थादों। इउरपआव फैनायनि सिगांनो मोनसे गिलु बालु स्टेटमेन्ट होदों जो बाइडेन बिथाङा। रासियाया इउक्रेनाव केमिकेल एटाक खालामनो हागौ, केमिकेल वेपन्सजों एटाक खालामनो हागौ इउक्रेननि सायाव बेबायदि बुंदों। मैयाबो जों मोनसे निउसाव नुदों फस्फरास बमजों एटाक खालामनाय। बेसेबां सैथो जेबो प्रुफ गैया। रासिया थारैनो बेबायदि केमिकेल वेपन्सजों एटाक खालामगोन ना खालामा बेखौथ' आं बुंनो हाया। नाथाय दावहायाव कुछ भी हो सकता है। दावहायाव जिखुनु जाथायानो जानो हागौ, जायखिजाया हाथियारानो इउज जानो हागौ। मा बुंनो, नैथि मुलुग दावहायाव जुदि निउक्लियार बमआ इउज जानो हायोबा दानि बे मुगायाव निउक्लियार बम इउज जानायाबो बांद्राय गेदेर बाथ्रा नङा। मोननै सुपार पावारनि गेजेराव जुदि सौदाव लायोबा थारैनो निउक्लियार वेपननिबो इउज जानो हागौ। नोंथांमोना मिथिगौ रासियायाव बेसेबां निउक्लियार बम दं। बिसोरनियाव बयनिख्रुइ बांसिन निउक्लियार बम दं आरो बिथांमोननियाव टेक्टिकल निउक्लियार वेपन्सबो दं। टेक्टिकल निउक्लियार वेपन्स थारैनो नोंथांमोना मिथिगौ 1 किल'टननिफ्राय 10 किल'टननि रेन्जनि पावार थानाय निउक्लियार वेपन्सफोरखौ टेक्टिकल निउक्लियार वेपन्स होनना बुङो। बे 1 किल'मिटार रेडियासआव बा बिनिख्रुइ खमसिन एसे बारासिन बेखिनि एरियाखौ फोजोबस्रांनो थाखाय बेखौ बाहायो। निउक्लियार वेपन्सआ फिसायानो जा गेदेरानो जा बेरनाय समाव, बेफ्रुनाय समाव जेसेबां मानसि थैगोन, बेरनायनि उनावसो बेवहाय हाजार लाख बोसोरसिम मानसिफ्रा एफेक्ट जाबाय थागोन, जिब जुनारफ्रा एफेक्ट जाबाय थागोन। बेरखांनायनि उनावसो बेनि साइड इफेक्टआ बयनिख्रुइ बांसिन गिथावना। बे दावहानि गिलु बालु थासारियावनो आरोबाव ब्रिटेनाबो एन्टि टेंक मिसाइल हरनो थाखाय बा एन्टि टेंक मिसाइल सिस्टेम हरनो थाखाय राजि जाबाय इउक्रेननो। थ' नुनो मोनदों गेदेर गेदेर लिडारफोरा दावहाखौ फोजोबनायनि सोलाय मा हाथियार हरनानै दावहाखौ आरोबाव फोलावनायसो टारगेट। मा बुंनो नङा होमबा? इराक सिरिया बायदि दावहा जानाय समाव बेबायदि हादरफोरा जेबो हाथियार हराखैमोन। नाथाय इउक्रेन रासियानि बे वाराव मानो बैबायदि हादरफोरा बेबायदि हाथियार हरदों, बेनि थांखिया मा, बेवहाय मा राजखान्थियारि मुलाम्फा दं बेखौ बुजिना मोना। नाथाय बे दावहाखौ फोजोबनो नागिराखै आरो बेबायदिनो जुदि मोनसे अबस्थासिम थाङोबा बिथांमोना सानदों मा रासियाखौ उइक खालामनाय, रासियाखौ दुरबल खालामनाय, रासियाखौ थुख्रा थुख्रि खालामनाय। नाथाय सबसे दुखुनांथाव बेनो रासियानाव निउक्लियार वेपन्स दं। दुरबल जानायनि उनाव, बयनिख्रुइ अबस्था गैयै जानायनि उनाव जुदि रासियाया निउक्लियार वेपनजों जुदि एटाक खालामोबा बै बिथांमोना जाबायदि खामानि मावबाय थादों मा बेखौ होबथानो हागोन? मा इउएसएआ किनजल मिसाइल, हाइपारसनिक मिसाइल बेफोरखौ होबथानो हागोन? थारैनो हाया। निउक्लियार बमा थरसे बेरनायनि उनाव बे वारआ निउक्लियार वारसिम सोलायलांगोन। थारैनो आं बुंगोन मुलुगनि लिडारफ्रा गोरोन्थि खामानि मावबाय थादों। आरो ब्रिटेननि बेबायदि एन्टि टेंक मिसाइल हरनायखौ रासिया बुंदों मा दावहाखौ आरोबाव फोजोंसिननायसो, दावहाखौ आरोबाव गेदेरनिफ्राय गेदेरसिनसो खालामनो नाजानाय खामानि होननानै बुंदों। आरो नंगौबो बे बाथ्राया। बेबायदि जुदि जालांबाय थायोबा बे दावहाया फिसा जानाय नङा, गेदेरसो जालांबाय थागोन। जो बाइडेन बिथाङा बुंदों मा नेट'खौ माब्लाबाबो रासिया सोखावनो हानाय नङा। अरायबो नेट'आ खौसे आरो खौसे जानानै रासियानि हेंथायै जुजिगोन आरो अरायबो इउक्रेनखौ मदद खालामबाय थागोन बेबायदि जो बाइडेन बिथाङा बुंदों। आरो बिथाङा बेबायदि इउरपनि हादरफोरनि, इउरपियान इउनियन आरो नेट' कान्ट्रिसफोरनि खौसेथिनि थाखायनो बिथाङा
बेबायदि इउरपआव ट्रिपखौ फैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो लोगोसे बिथाङा बेवहाय मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रानि थाखायबो फैदों, बे जाहैबाय मा नेटो कान्ट्रिसफोरा नेटोआ मोनसे थांखि लादों मा पिस किपिं फोर्स इउक्रेनाव हगार हरनो थाखाय पिस किपिं फोर्स। आरो बे पिस किपिं फोर्स हरनाया प्राय फाइनाल जाबाय, नाथाय जो बाइडेन बिथांनि अनुमति मोनबानो पिस किपिं फोर्सआ बेवहाय फैनो हासिगोन। पिस किपिं फोर्सआ जाबाय मोनसे एक्टिंसो, मोनसे बाहानासो, नाथाय पिस किपिं फोर्सआ फैनायनि उनाव बे पिस किपिं फोर्स जानानै थानाय नङा इउक्रेनाव, बियो वर्ल्ड वारनि महर लागोन, वर्ल्ड वार 3बो जानो हागौ। अब्ला रासियाबो बेवहाय थारैनो मैखोमै दावहा नांगोन आरो बे दावहायाव इउक्रेना दावहाथिलि जागोन, कुरुक्षेत्र दावहाथिलि जागोन बेयो। आरो बेवहाय इउक्रेनाथ' नामनि सानानै थानाय नङा, इउक्रेननि नामानो फैनाय नङा बै समाव मा जागोन नेटो भार्सेस रासिया जागोन बे दावहाया। आरो बे दावहाया थारैनो निउक्लियार वेपन्सनि इउसआलागि जोबहैगोन, खारन बे दावहायाव रासिया थारैनो जेनगोन आरो जेननाय बायदि मोनोबा बिथांमोना निउक्लियार वेपनजों एटाक खालामनो हागौ। बेबायदि बिथिंखौ नाहरोबा नेटोनिफ्राय पिस किपिं फोर्स फैथावनाखौ आं नुहुराखै। बिथांमोना डेटारेन्स माने प्रेसार होदों, रासियाखौ सिगिनो नागिरदों, ओरैबो जानो हागौ, प्रपेगेन्डा वारफेयारबो जानो हागौ। बेनिखायनो जो बाइडेन बिथांनि अनुमतिखौ जानो हागौ नेदों नेटोनि गाहाया। आरो बावैसो सिगां नेटोनि गाहाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा रासिया दावहाखौ थाबैनो फोजोबनांगौ, इउक्रेनाव जाबायदि अत्याचार खालामबाय थादों बेखौ थाबैनो फोजोबनांगौ, नेटोआ अरायबो इउक्रेनखौ मदद खालामबाय थागोन थाबोदों। आरो बुंबावदों इउक्रेना थारैनो गावखौ रैखाथि खालामनायनि मोन्थाय दं, अधिकार दं, बेनिखायनो अरायबो नेटोआ इउक्रेनखौ मदद खालामबाय थागोन, बेनिखायनो अरायबो नेटोआ इउक्रेनखौ हाथियारजों मदद खालामबाय थागोन, बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावदों नेटोनि गाहाया रासियानि सायाव आरोबाव बेन लागायबावगोन, आरोबाव बेनखौ बांहोबावगोन। आरो बे नेटोनि बेबायदि डिसिसन, इउएसएनि बेबायदि डिसिसननि हेंथायै व्लादिमिर पुतिन बिथाङाबो जिरायनानै थायाखै। बिथाङाबो गावनि गेस कम्पानिफोरखौ, गावनि हादरनि रासियानि माखासे गेस कम्पानिफोरखौ निर्देश होदों जे इउरपआव गेस फाननायखौ राबुलाव फाननांगौ होननानै। डेट मिन्स US डलारजों जायोमोन बिजनेसा, इन्टारनेशनेल बिजनेसा US डलारजों जायो, आरो बै US डलारनि सोलायै माजों फाननो होदों राबुलजों। राबुला जाबाय रुबला जाबाय, राबुल नङा रुबल, रुबला जाबाय रासियानि खावरि, बै रासियानि खावरि रुबलजों फाननो होदों। आरो बेयो इउरपनि हादरफोरनि थाखाय थोंजोङै सेखाजों गोदोनायाव दानना होनाय बादि। बेनिखायनो जार्मानिया मोनसे बाथ्रा बुंदों मैया जे रासियानि गेस आरो पेट्रलियामखौ थारैनो 100% बेनबो खालामनो हाद्राया। आरो बेबादि जुदि जायोबा इउरपआ खोमसियाव थानांगोन आरो इउरपआ दान मोनसेनि गेजेरावनो बरबाद जालांगोन। बेनिखायनो नेटो आरो इउएसएनि माखासे डिसिसनखौ जार्मानिया मानिनो गोब्राब मोनदों आरो खायसे खायसे हादराबो मानिनो गोब्राब मोनदों, खारन रासियानि अनगायै इउरपआ खोमसि। बेबायदि बिथिङाव पिस किपिं फोर्स हरनाया थारैनो बेसेबां जाथावना बे समासो खिन्थागोन, बेखौ समासो खिन्थागोन। नाथाय रासियाबो व्लादिमिर पुतिन बिथाङाबो जो बाइडेन बिथांनि सायाव माखासे एलिगेसन होदों जे इउक्रेनजों सावरायनाय टेबोलाव फैनायाव इउएसएआनो जाबाय मेन जेंना सु। इउएसएआनो बेबायदि सावरायनो स्कप होआखै, दावहाखौ जोबनायनि स्कपखौ होआखै बेबायदि बुंदों, आरो इउक्रेनखौ उत्साह होयै होयै दावहाखौ फोलावबाय थादों, बेबायदि एलिगेसन लागायदों। आरो नेटोनि बेबायदि खामानिनि थाखायनो रासियाबो बेलारुसाव गंनै गावसोरनि फाइटार एयारक्राफ्टखौ तैनात खालामदों, दोनदों, जेन माबा मोनसे जायोबा बिनिफ्रायनो एटाक खालामगोन। लोगोसे निउक्लियार हाथियारथ' दोनखाबायानो बेलारुसाव मिथिनाय बादिब्ला, बेनिखायनो जुदि माबा मोनसे एक्सन लायोबा बेलारुसनि थ्रयै थारैनो रासिया एटाक खालामगोन। थामहिनबा बे बुहुमनि थाखाय इसेबो मोजां खौरां नङा, इउरपनि थाखायथ' नङानो, गासै बुहुमनि थाखायबो नङा। बेनिखायनो व्लादिमिर पुतिन बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा जुदि पिस किपिं फोर्सआ फैयो, नेटोनि जुदि पिस किपिं फोर्सआ इउक्रेनाव फैयो, बेखौ साननानै लागोन बे रासियाजों थोंजों दावहा आरो निउक्लियार हाथियारनि बाहायनाया सम्भब, आरो बे पसिबल दं, 100% पसिबल दं, बेबायदि व्लादिमिर पुतिन बिथाङा आरो रासियानि माखासे लिडारफोरा, दैदेनगिरिफोरा, एक्सपार्टफोरा बुंगासिनो थादों। स' बेबायदि बिथिङाव इउएसए नेटो कान्ट्रिसफोरा मा सानदों मिथिया। थारैनो बिथांमोना पिसनि नामाव पिस किपिं फोर्स हरनाया, थारैनो फोर्सआ माब्लाबाबो पिस किपिं जानो हाया, हाथियारनि हेफाजाबै माब्लाबाबो पिस जानो हाया, बे बाथ्राखौ मिथिगौ। नाथाय पिस किपिं फोर्स मोनसे फाल्तु नाम होनना बुंगोन आं बेखौ, पिस किपिं फोर्स। पिस किपिं फोर्सआ बेबायदि दावहा जाबाय थानाय समाव कुनु दिन जेबो खामानियाव फैया, आं बेखौ बुंगोन। बेवहाय पिस किपिं फोर्स नङा, पिस किपिं माखासे दैदेनगिरिनिसो गोनांथि जादों होननानै आं बुंगोन। थारैनो मा सानदों नेटोआ मिथिया, नाथाय बेवहाय पिस किपिं फोर्स हरमारोबा
थारैनो बे इउरपनि थाखाय माब्लाबाबो मोजां जारिमिन जाया। बे थारैनो दुखुनांथाव डाइजेस्ट्रास जागोन होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर।